दुखुनांथाव मानो होनोब्ला माने दुरबलता होनना बुंनांगोन बेखौ सासे मानसिया कुइसन खालामनायाव सासे एमसिएलए कुइसन खालामनायाव बेनि फिननाय होनांगौआ बिथांमोननि दायित्व फिननाय होआलासिनो सोरखौबा मिसबिहेभ खालामनाया बेथ' आरो मा होनगोन बिथांमोननि माने माबायाव मोजां फिननायानो गैया जों बेखौसो बुंनांगोन नों जुक्तिजों नोंनि फिननायखौ हो सासे अपोजिसननि माबा सासे एमसिएलए कुइसन सोंदों नोंनाव जुदि नोंनि मावनाय खामानिया थारब्ला बेनि थार फिननायखौ होना आंबो खोनादों बेखौथ' माने अलरेडि गोदोनो प्राय 2000 बेसेबांबा लिस्ट जाखानाय माने जायफ्रानाखि माने मा होनगोन बेखौ भिक्टिमाइज फेमिलिफोरनो 5 लाख करि थाखा होनाय बे लिस्ट जाखानाय आरो बे हिसाबै जोङो जोंनि गोदोनि समावनो जों होनो लाखादोंमोन प्राय खनसे खननै किस्ति जों होदोंमोन उनावहाय जिहेतु जोंनि आखायाव सरकार गैला बिथांमोननि आखायाव फैबाय खिन्थु बिथांमोना बाजेट लाबोसेयावबो जे होनो हायालासिनो फैसा हरफिनलायनांनाया बहुत दुखुनांथाव बाथ्रा आरो आं दा खोनानो मोनदों बहुत माबा मा होनो बै जायफोर भिक्टिमाइज फेमिलि मार्टियार्स फेमिलिनि जायफोर माबा बिथांमोननिफ्राय बहुत कागज पत्र नागिरनानै हाराहास्ति होनायखौ आं खोनानो मोनदों आरो दा ओंखायनो बेवहाय बिदि जानाया दुखुनांथाव खोथा आंनि मथेब्ला बिदि जानाङा आरो जायफोर लिस्ट जाखाबाय बिथांमोननो थाबैनो होनांगौ आरो बिथांमोना फैसायावबो होनो हायैया बिथांनि माने मा होनगोन बेखौ माने मा होनगोन दुरबलथा आरो बिथांमोननि बेखौ मावनो हायैया मानो होनबा बिसोरो भिक्टिमाइज फेमिलिफोरनो फैसा होनायाव बेबायदि लेहेम खालामनाया खुब दुखु गोनां बाथ्रा थ' जाखादों आराम्भनिफ्राय जायै दिनै जोबथा दिनै लास्ट जागोन 40टा समस्तियाव जोबसिगोन खिन्थु जों नुगासिनो दङ गासिबो समस्तियाव एकदम बारायनायनिफ्राय बारायगासिनो दङ दिनैबो बेवहाय बेरगावआ खोब मोजां जादों आरो रायजो राजाया गाव गावनो निजाबाबो ओंखारबोदों दिनै नोंथांमोना नुदों बेवहाय जों सरकार गैया जेबो गैया अब्लाबो जे जोंनि मेल मिटिंफ्राव जोङो गारि गुरा थाखा फैसा रावनोबो होनो हासेयावबो जिबायदि मानसिफोर फैदों बेनो प्रमान जथेस्थ' मोजां रायजो राजानि जों सहारि मोनदों दिनै बिथांमोना जे नंखाय बाथ्रा बुंनानै रायजोनो नंखाय सिमां दिन्थिनानै सरकार सालायनानै दिनै मात्र 2 बोसोरल' थांदों 2 बोसोर थांनायनि उनावनो रायजोफ्रा आरो बुजिनो बाखि गैयै बायदि मोनसे अबस्था जादों आरो दिनै बुजिजोब्बाय जायनि जाउनाव दिनै रायजोफ्रा लोब जोंजों ओंखारबोदों दिनै बिथांमोना बुङो जे ओरै जे बिथांमोननि मिथिं जाया मानसि जायाखै माबा जायाखै बुंनो नागिरो खिन्थु बिथांमोनासो बुंनाय बे रायजो राजाया बेखौ रावबो बुङाखै ओंखायनो खोब मोजां जादों दिनै जिहेतु जोब्बाय जोबनायनि उनावबो जोंहा उननि पर्यायाव बिदि जोंहा प्लेनिं दंबावो आरो साननैसो उननिफ्रायनो हाग्रामा महिलारि बिथाङा आरोबाव गासिबो जिल्लाफ्राव थांनानै जोंनि सिनियर सिटिजेनफोरजों लोगो हमलायगोन आरो लोगो हमखांनायनि उनावहाय जोङो दैज्लां बोथोराव एसे गेप लाखिगोन गेप लाखिनायनि उनाव जेब्ला माइ गायखांबाय फुखांबाय बेनि उननिफ्राय जोङो एमपि इलेक्सननि थाखाय जरदार भाबै जोङो बिटिसिनि गासिबो समस्ति गासिबो जिल्लाफ्राव जोङो हाबनानै जोङो जोंनि पार्टिनि जे हाबाफारि जों